খরকদানি বোমা যাওয়া কাছে থেকে যেমন শহীদ দেববর্মা বড় মান্দাই বিধানসভানি আবার টাকা দিলে নাকি চিনি সন্তোষ দেববর্মা দङ হয়েছে মানে সাইমান খা আর পার্টি লেভেল কক সাইমান বিসিংটি খাইনাय যেমন চিনি পার্টিनि मुं सावैनाय চিনি दलनि मुं सावैनाय जाहाथे दलनो बदनाम खायनायनि पार्टिनो बदनाम खायनायनि आवाहाय कायसा ब्रमनि चक्रान्त चालकजाक तखनो जों ताबो उसिताय चिनि एसडिपि सामो जों साहरनाय जाहाथे खायनाव खुब तारातारि खायनाय ब्रमनो रमैने उपयुक्त शास्ति दानि ताय एलागाव माने शान्ति शृंखला बजायनो रांनायनि बागैनो जों चिनि जत कार्य माने शहीद सन्तोष ताय लगेव जे दंनाय जों ताय सिरिं तोnya मोथांनाखौ मोथाक्तों हायखौ सोंबो अ जागा बाथाया सिनि बो थै हर दङ सोंबो बायद मांनाय ताकिर दिदो खुमुलंगो गुलि कगलायमानि यागुलो तागारजलानि मंडल प्रेसिडेंट सामानि सन्तोष देबबर्मा तै निर्मल देबबर्मा बरक बीजेपी नि करंजाक मुंसा गरै बरक हायनो उक्लक रिफिरि दङ बरनि कोनो पद गरै बरनि मंगै जों एसडिपिउ तै उसी साहेब नि थानिव रमनानि एफआईआर खायजाक अमायके कक सामानि बीजेपी नि बरक या बरक होननाय फिया तिनि जों नगै मानखा बिनि नक सबाय सुक्रुप खलायजाक मानि यागुलं खांखे बीजेपी नि कर्मी इंगै थांखा तै खुद त्रिपुरा हास्टेनि मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा बसाकबाय थांबो फायै बरनि नक नुखुङो बिजित फायखा दुमुंनो बीजेपी नि मुंसा कर्मी ओ करिं खांखे उसी तै एसडीपीओ नि थानिव निर्मल देबबर्मा सं रमनानि बागै से कक्राजां खांखे तिनि बाहायके बरनि कर्मी इंगै थांपिखा सुंमुं कतरमा कासाजाक बिसिंकि अमदागिउ देखलायजागै दं ताबुक जरा बीजेपी नि बखाक्तै खेसे सन्तोष तै जिनि शहीद न रमनानि बागै एफआईआर खायजाक खांखे ताबुक जरा शहीद देबबर्मा तामनि बागै रमजाया तामनि बागै ताबुक बो अमाहाय इंलाय तंनायनि नां दुस साबनि जरा कक सानाय खायनाय चिनि एसडिपि साहेब एसपि साहेब न बरक निर्देश लानि कक अमाहाय सां फोरोंजाग नम्बर तारातारि खायनाय नरक सहदा अ दाबि नारु लायखो जे बरमनो जों सहनो जों ताबो उसिताय चिनि एसडिपि सामो जों साहरनाय जाहाथे खायनाव खुब तारातारि खायनाय बरमनो रमैने उपयुक्त शास्ति दानि ताय एलागाव माने शान्ति शृंखला बजायनो रांनायनि बागैनो जों चिनि जत कार्य माने शहीद सन्तोष ताय लगेव जे दंनाय बरमनो ताको शहीद उनके बिल कोन पोस्ट को मानदाय आबले मानदाय नि ममा प्रश्न मेना कक सलाय खंगा जानाय बो